हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव पीएम किसान जिनि किस्तिखौ नोंथांमोननि एकाउन्टाव सोनाय जासिगोन दायो नायदो एग्रिकालचार इन्डिया बिथांमोना टुइट खालामबाय अफिशियेल हिसाबै दा मदिया रिलिज खालामसिगोन होनना बुंदों जिनै इनस्टलमेन्टखौ जायफ्रा नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनगिरि पीएम किसाननि दा फाइनालि जोबोर मोजां बिग आपडेट रियेल आपडेट सफैबाय नोंथांमोननि थाखाय बेनो जाबाय पीएम किसाननि थ' जायफ्रा पीएम किसान मोनगिरि नोंथांमोन स' नोंथांमोननि थाखाय 12 एबा 11 इनस्टलमेन्टआ हाबथारसिगोन दा बावैनो आरो माब्ला सोगोन बे जाबाय समबारै चान्स दङ दिल्लीयाव मोनसे मेला लादों बेयाव मोनसे आपडेट होदों जे बेयाव मोनसे इनॉग्रेशन प्रग्राम लादों मेला लादों बेयाव मेगा एग्रिकालचार बेयाव लानाय जादों आरो बिनि गेजेरजों नोंथांमोननि एकाउन्टाव रांखौहाय ट्रान्सफार खालामसिगोन होनना बुंदों बेनो जाबाय 12 इनस्टलमेन्ट दा गोबां नोंथांमोना नेगासिनो दंमोन गोबां आर्टिकल्सबो लिरबाय बेनिफ्राय एग्रिकालचार इन्डिया अफिशियेल टुइट एकाउन्टाव होनाय जाबाय टुइटार पेजाव नोंथांमोना थांनानै फल' खालामनो हागोन नायनो हागोन गासैबो रिलानो बेयाव नोंथांमोननि 12 इनस्टलमेन्टखौहाय सोनाय जासिगोन होनना बुंदों दा जायफोरनि एकाउन्टआ एक्टिभ दङ नोंथांमोना मोनगोन जायफ्रा एक्टिभ गैया नोंथांमोना मोनाबो जानो हागौ दा बेयाव गोबां लिरखाबाय 17 अक्ट'बराव दिल्लीयाव मोनसे मेला लादों आरो बे मेलायावनो इनॉग्रेशन खालामगोन आरो लोगोसे नोंथांमोननि 12 इनस्टलमेन्टखौहाय सरकारा रिलिज खालामसिगोन होनना बुंदों दा जायखिजाया नोंथांमोननि थाखाय मोजां आपडेटआ बेनो स' बिनिफ्राय जेरावबो बेयाव टुइट खालामबाय आपडेट खालामबाय एग्रिकालचार इन्डिया अफिशियेल पेजाव थ' नोंथांमोना जेबो बेयाव गिनांगौ गैला दा नै लोगोफोर 17 आरो 18 अक्ट'बरनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टावहाय 2000 एबा 4000 राङा हाबनायनि चान्सआ फैगासिनो दङ जायफोरा राङारि अनसुंथाइ मोनगिरिफोर थ' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट स' बिनिफ्राय गोदान एप्लाइ माब्ला जागोन दासिमबो अफिशियेलि जेबो आपडेट गैया गोदान एप्लाइआ जाथ'वाखै आरो नोंथांमोना गुबुन गुबुन चेनेलफ्राव मोन्दों जानांगौ एप्लाइ खालामनाय नाथाय बे नङा आरो लोगोसे दायो 12 इनस्टलमेन्टखौनो सोआखै जास्ट सोनोसो थांगासिनो दङ 17 18 अक्ट'बराव दा बिनि उनावसो माबा मोनसे गोदान पीएम किसाननि आपडेट फैनो हागौ थ' नोंथांमोना नैबे 2000 रांखौ मोनथारसिगोन दा बावैनो 12 इनस्टलमेन्टखौ आरो लोगोसे 11 आरो 12 मोननैनि गेजेराव मोनसे फैनो हागौ जायखिजाया खायसेया 12खौ मोनाखै खायसेया 11खौ मोनबाय नाथाय 12आ समबारै चान्सआ दङसै आरो लोगोसे 17 18 अक्ट'बरावनो नोंथांमोननि एकाउन्टाव ट्रान्सफार जानायनि बाथ्राखौ बेयाव टुइट खालामदों दा लोगोफोर बिनिसिमान पीएम किसाननि लेटेस्ट आपडेट जेब्ला गोदान अफिशियेल आपडेट फैयो आं नोंथांमोननो डिटेल्सखौ शेयार खालामगोन आरो लोगोसे जों थाङो अफिशियेल साइटआव दा जोङो थाङोमोन अफिशियेल साइटआव दा जों बेबायदि रोखोमै जों थांफिनो फै दा जोङो जेब्ला अफिशियेल साइटआव फैगोन ना अब्ला बेयाव जेबो जों लेटेस्ट आपडेटखौ नुनो मोना बेजों लोगोसे स्टेटास नायनायाबो दायो सार्भार डाउन जाना दङ मानोना आईडी होनानै जेबो नायनो हायैनि अप्शनखौ मबाइलाव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों दा बेखौ नायोब्ला जोङो बेनिफिशियारि स्टेटासआव जों थांसै फैदो दायो जोङो बेनिफिशियारि स्टेटास नायनोब्ला जों बेयाव दासिम नुनो मोनाखै मानोना जोङो एन्टार खालामनो हानायनि अप्शनखौ जों बे बक्सआव मोना दा मानोना सार्भार डाउन खालामना दोनथ'दों आरो जेब्ला 17 18 जागोन अक्ट'बरनि अब्लासो बेयाव मोनसे नङा मोनसे आपडेट फैनायनि चान्सखौ मोननो हागौ नाथाय लोगोफोर दायो गोदान एप्लाइ जाथ'नायनि जेबो इसारा होआखै मानोना जेबो अफिशियेलि आपडेट गैया एप्लाइ खालामनो हानायनि आरो लोगोसे एप्लाइ जायोब्लाबो जेब्ला जागोन अब्ला गभर्नमेन्टआ रिलिज खालामखागोन नोंथांमोननि लिंकखौहाय दायो जेबो बेबादि रोखोमै नोंथांमोना जास्ट बेयाव फैनो हागोन नाथाय अफिशियेलि जेबो अर्डार गैया गोदान एप्लाइ खालामनायनि आरो जेब्ला गोदान एप्लाइ खालामगोन थ' नोंथांमोना पन्चायत अफिस नङाबा भिलेज अफिसाव आपडेटखौ मोनगोन आरो लोगोसे अफलाइन एप्लाइ खालामनाया बेस्ट जायो मानोना अफलाइन हिसाबै सिगांनिफ्रायनो एप्लाइआ सोलिगासिनो दङ थ' बिनि सोमोन्दै लोगोफोर पीएम किसाननि दिनैनि आपडेट जेब्ला लेटेस्ट आपडेट फैयो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेखायनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना आपडेटखौ नेथ'दो